आंनि गोदान मोनसे भिडिअ'आव नोंथांमोनखौ गासैखौबो बरायबाय। खन्थाइनि मुं नेनानै थागोन। खन्थाइखौ लिरदों बिथां सबित मोसाहारिया। फैदो बिदिब्ला लोगोफोर बिथांनि खन्थाइखौ दान्दिसे खोनासंलांनोसै। ओइ जिउ, दिनै मानोबा आं नोंखौ जोबोर गोसोखांदों। ना नोंबो आंखौ गोसोखांदों नामा? बै समनि जेब्ला नोंजों आंजों मोजां मोनलायनायाव सुजुनाय सिमांफोरा मानोबा दिनै फारि फारि नुजाफैगासिनो। नोंजों आंजों जिरायनाय बै समायना सारि सारि दंफां बारिया, नोंनि आखायाव हमना सानैजों रायज्लायनाय बै समा दिनै मानोबा आंनि मेगन फैसालियाव जाखांफैगासिनो दङ। नों गोसोआव दंना जिउ, आंनि आखायाव हमना गोग्गो दैयाव आथिं सुस्रा हरनायखौ? नों बावबाय नामा आंनि बिखा गेजेराव दान्दिसे उन्दुग्लांनायखौ? नाथाय आं बावाखै सना, नोंदि आंनि खाफालनि गोलोमदैखौ नों लानाय फास्राजों हुगारना होनायखौ। आरो आं बै समफोरखौ बावगारनो हानाय नङा। मा खालामनो सना, समनि थिननाय आरो बोथोरानो जोंखौ दिनै जुदा खालामबाय। थेवबो आं नोंखौ नेना थागोन अराय सम। बै आंनि नोंनि मुङै लुनानै दोननाय आंनि गोबाय देरायाव आलारि बाथि फोजोंना बिबारनि माला आखायाव लानानै